दायो चिरां दुवार एफसिनिफ्राय जेबावसिगोन फायसे नो टेंशन ओइ जे एफाले मारिब ना एफाले मारिब ओइ जे दे ओ देखो खुलुमबाय बयनिसिमबो दिनै दंफैयो आङो चिरां जिल्ला फाथाबारि बिसिडिसिनि सिङाव थानाय 1 नं फाथाबारि दद्रा बाजारनि एटाच थानाय सानजारां क्लाबनि बानजायनायाव खुंफुंजानाय फुटबल टुर्नामेन्ट बादायलायनाया दिनैबो दङ ओमफ्राय दिनैहाय ओरैबायदि आगुन जाखागोन खेलाया दा माबे पार्टिजों जागासिनो दङ आङो नोंथांमोननो भिडिअनि गेजेरजोंहाय देखायनि नायलांनो हागोन क'क्राझार एभिलेन्स डिमाकुसि दा बिथांमोनानो गेलेसिगोन आरो नै क'क्राझार एभिलेन्स एफसि बेंक एफसि तालुवाबारि ना दा फुरा स्ट्रंसै नै बिथांमोना ओरैबायदि स्ट्रं आरो नै नुबाय दा गावसोरसो सिगां थाफैबाय नै जों थालासो थानांगौ जाथ्रा जोंनिफ्राय सिगां थाथां मानसिया गैखाया नंगौ मैहायबो आलुवा गाबना होनानै हुलुस थुलुस खालामखाद्रा सेसखा भाइराल औ सेसखा दा ओरैनो सारमोनानो सालायसिगोन खेलाखौहाय बिथांमोननि सालायनायावनो दिनैनि खेलाया जानानै थांगोन ओरै दङ नै बिनानाव आच्छा ओमफ्राय आलुवा मैया गाबना हुलुस थुलुस खालामना होबाय ना गासैखौबो गरम खालामजोबदों आलुवा मैयाहाय ओमफ्राय लास्टावहाय आरो ओंखाम जानायावबो लोगो लाहैबावबाय आरो बेयावबो एसे गाबहांबावबायमोन आरो चिरां दुवार एफसि दा बिथांमोनजोंनो नांगोन आरो दिनैनि खेलाया मोजां दे मोजां जोदोलै सेंग्राफोर चिरांनि मान सनमान लाखिनांगौ मोजां जोदो दे सेंग्राफोर ओइ फंबाय मोजां जो ओमफ्राय नोंसोरलाय सोरजों सापर्ट जाखो दासो फैदों मा दासो फैदों मिथिथ'वा वाइटखौ साफा नुदों वाइटजों सापर्ट आच्छा वाइटजों मोसादोंमोन नोंसोर ने मा स्कुलनिफ्राय फाथाबारि हाइ स्कुल आच्छा ओमफ्राय ओरैनो टिम हिसाबै मा टिमजोंहाय सापर्ट दं वाइटजों वाव डक्टर इन्जिनियार नार्सेस बिजनेसमेन प्रफेसर बेफोरबायदि केरियारनि अनगायैबो गेलेनाय आयदायाव गोबां जोङो गावनि केरियारखौ दानानै लानो हायो धन्यबाद होदों नैबे फाथाबारि सानजारां क्लाबनि गासैबो दैदेनगिरिफोरखौ दिनै बाहाय नैबे रुराल एरियायाव गेलेनो फैदों बयबो नोंथांमोना आपनालोके हयতো কালি পৰহি আৰু ডাঙৰ খেলা খেলিব নিজৰ কেৰিয়াৰ বিল্ড কৰক নিজকে ডিসিপ্লিন এটা ক্যাৰেক্টাৰ এটা ডেভেলপ কৰক ফুড হেবিটবিলাক ভালকে কৰক ইউ শুড বি ষ্ট্ৰং প্লেয়াৰ্স ইন ফিউচাৰ বহুত ভাল প্লেয়াৰ হ'ব লাগিব এণ্ড ইউ হেভ টু ডমিনেট দ্য নেশ্যনেল লেভেল টুৰ্নামেণ্টছ আমি আপোনালোকক বিচাৰিছোঁ আমার ন্যাশনাল লেভেলে তো আপনাদেরকে একদম ভালো একটা প্লেয়ার হয়ে আহক खेलाखौ स्टार्ट होबाय दायो आयु मोननैबो टिमा गल सोलायनो हायाखै दाबो ओरैबायदि फुरा हिट जाखादों आरोना बर'फोरजों सानथालिफोरजों हनै कर्नाल जासिगोन दायो Vai, Biba! Relação! Mani ho!
Timothy, Kisra Nai. Hey, Billy Bang. Billy Bang con này hả? Billy Bang con này hả? Follow karma mulu. Mulu. Follow. No. Hey! Labu. Nara, space. Pura hitlo jakanalai खेलाया आगुनल'खा पुरा हिटल' दे दिनैनि खेलाया आयौ पुरा हिट दे सानथालिफोरजों बर'फोरजों आयौ गालुन गालान नांलायखाबाय बा किपारानो थगायनानै जोबावबाय डेन्जार खारनोलै हाबाब डेन्जार खारनोलै बाब आगुन दे दिनैनि खेलाया दा जोहरसिगोन फाउल हरबाय अमादारा दै गांनांबायलै चिरां दुवार एफसियाना आयौ हिटल' हैरा आयौ हनै खास्लाबनो हाया ए मावबावबायमोन दे जोनाया गांसे जोनाय ना माइलाय ओरै फैगोन इयो थान्दा गानसोबाय दायो चिरां दुवार एफसिनिफ्राय जोबावसिगोन फायसे नो टेनसन ओइ जे एफाले मारिब ना एफाले मारिब ओइ जे दे ओ देखो दायो सानथालिफोरनिफ्राय जोबावसिगोन नै Gol. माने सिगांनि जोनायखौ आं खालामनाय जायाखिसै ओमफ्राय दा द्र जाबाय आरो बिसिनिखौबो गरसे बुथाबाय बिसिनिखौबो गरसे बुथाबाय ओमफ्राय दायोखौ बुथाबावला बिसिना गरसे आवगायगोन आरो पुरा हिटल' जाखादों मोनबाय ओइ जे देख देरहाबाय नै देरहाबाय सानथालिफ्रा लागाव आगुनल' जाखादों एबार सिनायथि एफसिजों नांसिगोन बिसोरो देरहाबाय सानथालिफ्रा किपारा गरनैखौबो बुथादों लागाव दा किपारा गरनैखौबो बुथादों नै गरनैखौबो बुथादों
बिदि खेला खुंनाय जाफेराखैमोन क्रिकेट खेला हिसाबै आं वेस्ट बेंगलनिफ्राय लाबोदों धुबुरीनिफ्राय लाबोदों गवानिफ्राय लाबोदों फुरा कालेक्सन लाबोजोबदों आं ओमफ्राय दा दिनै देरहानाय हिसाबै आं बांसिन साबसिन प्लेयार लाबावगोन आरो दानि फैगोन फाइनालावनो फाइनालाव बांसिन साबसिन लाबावगोन आं बिनिफ्राय साबसिन नोंसोर नुनो मोनगोन आरो बिसोर बयबो सापर्ट होजोब आं खेलाखौ मोजाङै दिन्थिजोबगोन आं